जोंहा गावना जारि मालाय गोरों गोरोंफ्रा जि मोजां मोजां मोसालांबाय एवनि जाम्बा खालामबावो जाय हक आंबो दिनैहाय बिसानि प्रम'आव फैयामोन थारमाने आं मैयानो कारिगावआव आंनि एक्स गार्लफ्रेन्डआवसो नालाय फिसा होदोंमोन थारमाने आंनि एक्स गार्लफ्रेन्डआ फिसा सानै जाबाय आरोना अब्लाबो बेबो नागारा आंबो नागारा गोसो जाब्ला थांलाय फैलाय खालामबाय बेबायदि आंबो जि भुटानावसो माने कारेन्ट पस्ट खुन्थिया गायनानै थायोमोन नालाय बोसोरथाम बोसोरब्रै जाबायमोन आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ मैया दाख्लै फैनानै दायो उदालगुरिनिफ्राय आं कारिगाव फैबाय आरोखि फैनानैथ' दिनै बिसानि प्रग्राम होननानै मोनथिनायनि उनावहाय माथो उफाय ओजों आंना एक्स गार्लफ्रेन्डनि फिसायाबो बारा गाज्रि मोना सिबाया मोनथिखागौ नालाय जाय हक फैसा गैयामोन 500 थाखा हरफादों एक्स गार्लफ्रेन्डआ बेजों थाव सोनानै फैबाय आरो थारमाने दिनैनि प्रग्रामा ओरैबायदि जादों मोनसे लजिक बाथ्रा थारमाने ओरैबायदि जादों थारमाने मानसियाथ' एसे खम जाबाय नङा होमबा मानसिया एसे खम जाबाय दा ओरैबायदि साननाय सिमांहाय आङो फुख्रियाव 6 केजिसो ना फुवान दोनदोंमोन आरोखि दाना फैबाय नाबो दैयाबो रानबाय मैया दाख्लै सारदोंमोन आं फुख्रियाव सारनानै नायबाय नानो माथाम माब्रैल'सै आरोखि अब्लाबो मैथाजों संनायखौ जों गोथाव जादों आरोना दिनै प्रग्रामाबो बेबायदि जादों आरोखि आं बारा गोबाव खालामला जोंहा मैयानि फंबायखौ आं नुदों बिथांजों एसे खनगोन दा आंबो जाबा दा जा ओरैनो मैसो गाहामजों एसे खनलाबायनो हागोन एसे गान खनबाय आङो औ हांसो गानां माबो एखमबा सोदोब गैथारैखौ आन्दाज मोनजायो हांसोबाबो सिनासो जाबाय हांसो सिना मानसिया माने एकथियाव फैनायनि सिगां मेथाइ लिरगिरि मेथाइ खनगिरि खासोमोन दा थिखा सोलायबोबाय गोदोहाय साउन्ड हो Isitaw ko bensin. बुरजा होदो साउन्डआव सानसेनि आखिना हेलौ थारमाने ओरैबायदि जायो मानसिफ्रा आंगायोब्ला स्टेजआव थाग्राफ्रा जुदि गोदाव सोराव होदलाबाय थायोब्ला गोसोजों गोसो सानो बे खिजाग्रा मानो दाबो ओंखारलाङाबाबो बिदि आरोना आंगायनाय मोनबायना मानसिफ्रा दे मोजां होदो थांसै ओंखाम उखैबाय दे
ya. Đưa mày ra. Cứ phải thôi chứ, mình đều ra đi chỉ thẳng mày yêu thương ta luôn để lại bữa xưa xa xỉ mong ca xa xỉ số đầu ngày cứ lại bữa xưa chỉ vào mấy cây kaya mà tôi cứ nằm trong mắt kaya mang vô cả là ada hati ada sumber kokoh Malaysia akan siap kali sekali janji ucapkan lain halauan ayo cabut aku lalu ayo cabut aku lalu berlaju bawa capek sendal tangga sampai dah, tu je. Nengnya